बयबो 100आव 100% देरहागोन बेखिनि बाथ्राखौ बुंलायसो गारदों। जेब्ला सम सफैयो अब्लाना नुलायसिगोन नङा होनबा। नायनानै लाग्रोनि बे बिपिएफ हानजानि भिडिअखौ एसे नायनि। दिनैथ' आं बिलाइबाय आरो माबा गथायबाय आङो। गथायनानै आं गोजोननाय मोनदों। जोङो आंनि सापर्टारफोरखौ आरोखि जायफोर आंनि भटारफोर आं बादा होबाय बायदोंमोन नमिनेसनाव बेबादि थांनो नाङा। दिनै जिबादि लोब लोब फैबाय बेनिफ्रायथ' आरो मा बुंबावनांगौ दं। बेवहाय 13 नाम्बाराव साननांगौ बाथ्रा गैला बिपिएफनि थाखाय। बेसेबांसो भटनि फारागथियाव देरहागोन? बे फारागखौ खोथाखौ बुंजाया। बेसेबां बुरजायाव देरहागोन आं बेखौ दिनैनि दिनाव बुंनो हानाय नङा। नोंथांनि बिजाथिलाय गथायनायाव नोंथाङा फैनाङा होननायावबो गोबां रायजो राजा फैदों। बेसेबां रायजो राजाया मा खालामो? बेवहायथ' जोङो 3000सोल' बिहरदोंमोन। 3000नि गेजेराव दिनै आंनिफ्रायनो 8000सोआ फैबाय। बेनिफ्रायथ' प्रमान जायोना बेसेबां मोनसे फेमिलियाव जुदि 8000 फैयोबा 3 गुनब्ला बेसेबां 8 गुन 24000 बिनि बादैबोथ' फैनो हायि माखासे थाबावबाय। होमबा बेसेबाङाव दावखोयो बेखौथ' एसे आन्दाज खालामनो हाबाय। बबे दोलोजों जुजिनाय जागोन होनना सानो? आं दोलो हिसाबै बिजेपिजों एसे जागोन खिन्थु स्ट्रं कन्टेस्ट जानाय नङा। इउपिपिएलजोंलाय? इउपिपिएलजों आं बेखौ नामखौनो लाथ'ला।